सावलायनाय दावराव जालायनाय बे अरा गोरलै अर नङा। बे अरनिफ्रायनो गोबां अर जोनोम जानो हागौ। बे बर' समाजखौ आरो बेसेबां दुखु होबावनो। सानसुमादाया गोदोनिफ्रायनो बर'नि मोजां मावबोदों, जों दिनैबो मोजां मावदों नामा बेखौ सानगासिनो दं। नाथाय मोनसे खोथाखौ जों नोजोर बोनानै नुदों, जोंनि गोसोआव बिबिसना खालामदों, जों बिजिरनानै नायदों। बिटिआर एकर्डनि 3.1 बेहाय माखासे गामि दानख'जानाय आरो गामि सोसनजानाय मोनसे अपसन दङ। बे अपसनखौ बिथाङा नेग्लेक्ट खालामदों होननानै जोंनि खोमायाव फैबाय थादों। जुदि सासे दैदेनगिरि जानानै बिथाङा बेखिनिखौ मावदोंबा बिथांनि भुल जागोन होननानै जोङो बुंनाय जादों। मानोना बिटिआर एकर्डआव जों मोनथिनाय बायदिब्ला माखासे ट्राइबेल बेल्ट ब्लकआव गोलैयै जायफोरा गुबुनारि बिथांमोनाल' थांगोन होननानै जोंनि खोमायाव फैबाय थादों। आरो जायफोरा थाबोनाय बर' गामि, बे बर' गामिखौ जोंनि बिटिआरआव सोसननाय जागोन होननानै जोंनि खोमायाव खोनाफैबाय थादों। थारैनो बे जाथाया जुदि सोराङाव फैयोबा अब्ला बिथांनि सान्थौआ जे भुल, बेखौ रायजो राजाया बुंगोन नामा जोंनाव सोंथि फैदों। मानो होननानै बुंदोंबा दिनै जोङो मोनसे खोथाखौ जारिमिनखौ नाहर। गोबाव सम जोङो दिल्लीनि पार्लियामेन्टखौ दखल खालामनो हाबाय, बर'नि थाखाय बाथ्रा बुंनो हाबाय, एसेबाबो जों बर'खौ सिनायथि होनो हाबाय आरो माखासे फान्डबाबो बर'नि मावनो हाबाय। बे फान्डखौ जों दिनै खोमानानै लानांदों। गुबुनारिफ्रा जोंखौ राजनिति खैसार खालामनानै दलहं गठन दानानै जोंखौ फेजेनदों। अब्ला जोङो बिसोरखौ थांनायाव जोंहा खहा जानाय नङा नामा? बे बाथ्राखौ जों गासैबो सुबुं हिसाबै बर' सुबुं हिसाबै साननाया मोजां। आरो जाय जोंनि बिरोधि पार्टी एबा बेरेखा हान्जा, बे बेरेखा हान्जाया थांनानै जोंनि थामोनथा बर'नि माखासे दैदेनगिरिजों लोगोसे बर' रायजो राजाफ्रा जुदि सनितपुर बिश्वनाथ जायखौ होनो बियो जुदि बिटिआरआव हाबफानो हायोबा जों बेखौ सानदों बबेबा समनि थाखाय मोजां हाबा मावनाय जागोन नामा। मानोना बर'नि नख्राङाव बाउन्डारिया जोबोद गोनां जादों। बे बाउन्डारिखौ बोखानानै जुदि जों हाबाफोरखौ मावलांनो हायोबा जोंनि खाफालाव सिमाया गोलाव आरो गिदिर जागोन, जों बेखौ नुहुरदों। आरो लोगोसे पार्लियामेन्टआव जोंहा जा बिजाथि हरो, बे बिजाथिया जिखि पार्टियानो जाया मानो बर'आनो मोनफिननो हागोन नामा, बे बिथिंखौ जोङो नोजोर बोनानै बे बेलायाव जोङो गोरोन्थि गैया होननानै जोंनि गोसोआ फोथायथि लाबोनाय जादों। आरो दा बेखौ जोङो जुदि केस होनानै जुदि बेहाय बेले बेजे लाबोयोबा गोबां रायजो राजाफोरा दुखु मोनगोन आरो जोंबो दुखु मोननो गोनां जागोन। बेखायनो बियो जुदि गोरोन्थि होननानै मोनथिसेयावबो बेखौ जुदि नाजाबावोबा जों बेखौ गाज्रि जारिमिनाव लिरजानाय जागोन होननानै दुखु जोंबो मोनखादों। मानो होननानै बुङोबा सासे गिदिर बर'नि दैदेनगिरिया एसेबां कन्ट्रिबिउसननि उनाव जुदि जारिमिनाव गावनि गाज्रिखौ लिरजानानै जोख्रेब बुख्रेब थानो, नैबे जोंनि सावलायनाय दावराव जालायनाय बे अरा गोरलै अर नङा। बे अरनिफ्रायनो गोबां अर जोनोम जानो हागौ। बिनिखायनो जोंनि माखासे गिदिर गिदिर दैदेनगिरिफोरा सिन्था खालामखानाया मोजां। बे बर' समाजखौ आरो बेसेबां दुखु होबावनो। जोंहा जारिमिन दङ। थांनाय बारफोराव जोङो गावजों गाव बेसेबां गावथारलाया, बेसेबां बुथारलाया। सासे बिमाहा गोबां दुखु दङ, मोनसे न'खरा गोबां दुखु दङ। बैफोर जाथायफोरा जोंनि समाजाव आरो फैबावनांगौबा जों बेसेबां खाफाल गाज्रि आरो गुबुनजों जोङो मिनिजानाय, जाहाथे बैफोर खाफाला जोंनि गेजेराव फैया। बिनि थाखाय साफ्रोमबो बर' दैदेनगिरिफोरा बे खैफोदखौ लाबोआबालानो गाव गावनि सान्थौफोरखौ एरायनानै गोथों मोनसे सान्थौआव ज' जानो थाखाय आं बयखौबो खावलायहरनाय जाबाय।